Hello logoफोर माबोरै दं आं माइ हानो थांगासिनो दं नै लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां माबायदि माइखौ हानो ना रोंनो रोङा माइखौ हानो आरोखि ना लोगोफोर आं दा माइ हानो थांगासिनो दं ओंखाम गायनांगौ नै बेवहाय मकै गाराखाय मकै नै माबायदि हाना माइया लोगोफोर मोजांथार माइया हानो मोजांथार ना माइ हाग्राफ्रा दोनजा हाखावगासिनो दं लेमजोबनाय माइयानो सालबावानि जात फैखाबाय माइ हानांगौआ देमला जोबनाय आयौ बोरै हानांगौ जाखो दख' दाखाद दहलानि माइबाथ' बिदिनो जायो होनदो खासिया आंना बोरो हानायफ्रा देनजा हाथारदों इसोर एफा गोरलै गोरलै खासियाबो थोस खासिया थिमा बादिसो आं लाग्रा खासिखौसो लाबोनांगौमोन आं मायदि हानो रोङालाय आखे लावगि नै देन्जार खानै हानांगौआ थैबायलै माथो खम्बल बायदिसो खम्बल बायदिसो थैखाबाय बैसिम हानांगौआ सप्ता खनसेखौनो लाबावगोनसो नामालै हाखांनानै हो गोगोम हाखा गोगोम हादे जाजोब्बायसो खासिया हुस गिदिरसिन गैया सिखङाबो बेंगा बसिम सालायबावोसो जायो गगाया जालालै अदला गुरियाव औवा मोनसे गारलै लोगोफोर मोजां नङा ओया
น่าจะมันนี่จีกับนี่ของนั่งกูทางนี้ไม่ควรถึงมันจะอังกฤษไม่ได้นะถึงแบบ เ
लोगोफोर आङो दायो दा न'आव थांगासिनो आरोखि ना बियादैया स्कुलाव थांदों नालाय एग्जाम दंमोन बेखौ लायग्रोसै ओमफ्राय दा हाफैफिनसै आङो गरमथार बोथोरा गोलोमलायबाय एकदम नै kalian udah balik kok ada yang kamu sih gue नै mwnkwo dan lagi ini lama jauh dari Sabtu lagi ini lama ya kembali lama hapa Sabtu itu namanya Goy, ini bekor mini no, pinjau lana gua hai baca sini bu. अच्छा Kan dapat. Tuli pada hai, maya baca lem nilai ye. Akrai koi ke jasa. क्या बात है Kalau santer bapak dah, ngam jasa. Kan santer gelai be. Agak lagi. Fai dah santer ke, kan jai ke say. Yo mana ke tunggu tunggu. Santer bermain hakarong misalnya. Hei kan, mana kini lemuna? Stay dong, kasihana. Lagi, hamba, dah. Mana gua tunggu. Haptang kuliah nama mungkin dia dah bunda. Copai akrai jakrai bakrai fosire dan ओंखाम जाखांनानै दा हाफैफिनसैलाय ओंखाम जाहैग्रोसै दा हाफैफिनसै लोगोफोर बिसिनोसै बिदिखौ जों जाबाय